हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि भिडिअ लानानै फैनाय जादों 10 पास सुबुं एबा फरायसाफोरनि थाखाय जोबोर मोजां खौरां। बिदिब्ला जायफोर बिथांमोना डिफेन्स लेभेलाव गावनि केरियार बानायनो सानो अब्ला बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोर गोनांथार जानो हागौ। सशस्त्र सीमा बल अर्थात एसएसबी आ 2020 नि गासै 16 टा थ्रेडनि थाखाय 1522 आव 1522 टा खालि मासिनि थाखाय नटिफिकेशन फोसावदों आरो बेवहाय खालि हौवासाफोरनि थाखायल' नङा हिनजावफोरनि थाखायबो खालि मासि दङ। बिदिब्ला जायफोर बिथांमोनानो बेखौ भेकेन्ट पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो सानो बेनि थाखाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला मा पोस्ट दङ, बबे थ्रेडनि थाखाय बेसेबां खालि पोस्ट दङ, लास्ट डेट, बैसो, अनलाइन एप्लाइ माबोरै खालामनाय जायो गासैखौबो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होगोन। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो। आंनि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउट्युब चेनेल लाइमोननि लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउट्युब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ लोगो लेवा बन्धु बाहागिफोरनोबो शेयार खालामो। बेवहाय सशस्त्र सीमा बल अर्थात एसएसबी थिंजायनिफ्राय अफिसियेलि नटिफिकेशन ओंखारनाय बायदिब्ला बे रिक्रुटमेन्टआ जाबाय 2020 इयार्सनि थाखाय आरो बेवहाय नोंथांमोना टोटेल पोस्टखौ नुनो मोनदों 1522। बे जाबाय कनस्टेबल भेकेन्सिनि थाखाय आरो बेवहाय गोबां रोखोमनि थ्रेडफोराव बेवहाय भेकेन्ट पोस्ट दङ। बे जाबाय जेरै ड्राइभार, लेब एसिस्टेन्ट, भेटेरिनारि, कुक, वाजारमेन। बेवहाय थ्रेड वाइज नोंथांमोना भेकेन्ट पोस्टखौ नायोब्ला बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन। बेवहाय नोंथांमोननो थाखाय होखानानै दोनदों बेवहाय कनस्टेबल जितु ड्राइभार पोस्टनि थाखाय बे जाबाय गासैबो मेल जानांगोन। बेयाव टोटेल भेकेन्ट पोस्ट दङ 574। बेनिफ्राय लेबरेटरि एसिस्टेन्टआव दङ 21, कनस्टेबल भेटेरिनारियाव दङ 161। बेनिफ्राय आइआ बे जाबाय अनलि फिमेलनि थाखाय बेवहाय भेकेन्ट पोस्ट दङ 05। बेनिफ्राय कारपेन्टार दङ 03, प्लाम्बार दङ 01, पेन्टार दङ 12, टेलर दङ 20, कबलार दङ 20, गार्डेनार दङ 9, कुक दङ मेलाव 232। बेनिफ्राय फिमेलाव दङ 26, वाजारमेनाव दङ मेलाव 92, फिमेलाव 28। बेनिफ्राय बारबाराव दङ मेल 75, फिमेल 12। बेनिफ्राय साफाइवालाव दङ मेलाव 89, फिमेलाव 28। बेनिफ्राय वाटार केरियार दङ मेलाव 101, फिमेलाव दङ 12। बेनिफ्राय वेटाराव दङ मेल 0। बिथांमोनानोखि बेफोर पस्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन। बिदिब्ला नोंथांमोना आं बेखौ गिबियावनो फोरमायनानै होखादोंमोन जे खमैबो मेट्रिक पास अर्थात क्लास 10 पास जानो नांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे नोंथांमोना बेवहाय थ्रेड वाइज नोंथांमोना गुबुन क्वालिफिकेशन थानायाबो गोनांथार। बिदिब्ला नायदो बेवहाय बबे थ्रेडनि थाखाय मा क्वालिफिकेशन थानो नांगोन। बिदिब्ला नोंथांमोना जुदि बेवहाय कनस्टेबल एबा कनस्टेबल ड्राइभार पोस्टनि थाखाय नोंथांमोना जुदि बेखौ एप्लाइ खालामनो नागिरबा नोंथांमोना खमैबो मेट्रिक पास जानाय जानांगोन। लोगोसेनो नोंथांमोना बेवहाय नोंथांनि मोनसे हेभि भेहिकल ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन, अब्लानिया नोंथांमोना बे पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला दानिया बेबायदिनो कनस्टेबल लेबरेटरि एसिस्टेन्टनि थाखाय नोंथांमोना बेवहाय बेखौ एप्लाइ खालामथागोन। नोंथांमोना खमैबो मेट्रिकुलेसन पास जानांगोन होननानै फोरमायदों। लोगोसे नोंथांमोना शुड हेभ सार्टिफिकेट एन्ड लेबरेटरि एसिस्टेन्स कर्सनि नोंथांमोनजों मोनसे सार्टिफिकेट थानो नांगोन, अब्लानो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय भेटेरिनारि थाखायबो नोंथांमोना खमैबो 10 नङाब्ला मेट्रिक पास जानाय जानांगोन, अब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिदिनो गोबां रोखोमनि थ्रेडनि थाखाय बायदिसिना क्वालिफिकेशन दङ। नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लाब्लानो जाबाय। आं बेनि नटिफिकेशन लिंकखौ गाहायाव डिसक्रिप्शनाव होगोन। नोंथांमोना बेनिफ्राय गोरलैनो चेक खालामनानै लानो हागोन। एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनि बैसोआ बेसेबां जानाया गोनां बेवहाय फोरमायखानाय दङ। बिदिब्ला बेवहाय आं फोरमायनानै होनि। बेवहाय नोंथांमोना ड्राइभार पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामनोब्ला नोंथांनि बैसोआ खमैबो 21 निफ्राय 27 इयार्स जानो नांगोन। बेनिफ्राय लेब एसिस्टेन्ट, भेटेरिनारि, कारपेन्टार, प्लाम्बार आरो पेन्टारफोर बायदि थ्रेडनि थाखाय नोंथांनि बैसोआ 18 निफ्राय 25 जानो नांगोन। लोगोसेनो नोंथांमोना बे आरो आदार थ्रेडनि थाखाय नोंथांमोननि बैसोआ 18 निफ्राय 23 इयार्स जानाय जानांगोन। दानिया सेलेक्शन प्रसेस बेवहाय नोंथांमोना बेवहाय सेलेक्शन प्रसेसा नोंथांमोननि बेवहाय होखानाय दङ। बेवहाय नोंथांमोना रिटेन एग्जाम लिरनो नांगोन। बेनिफ्राय नङाबा बबेबा थ्रेडनि थाखाय पिएचडि आरो बबेबा थ्रेडनि थाखाय पिइटि आरो माखासे थ्रेडनि थाखाय बेबायदिनो इन्टारभिउ लानाय जागोन। बे हिसाबाव नोंथांमोनखौ सेलेक्शन खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोनसे खोथाखौ मोनथिनानै लाबाव जे नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय एप्लिकेशन फिस होनो नांगोन। बिदिब्ला बबे केटेगरिनि थाखाय बेसेबां एप्लिकेशन फिस थागोन बेवहाय होखानाय दङ। बिदिब्ला नायदो नोंथांमोना बेवहाय जायफोर बिथांमोनाखि आनरिजार्भ बेवहाय EWS बा OBC केटेगरिनि बिथांमोना 100 रुपिस पेड खालामनो नांगोन। आरो बेनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि SC ST बा एक्स सार्भिसमेन बा फिमेल कैंडिडेट बिथांमोना बेवहाय जेबो फिस होनांगौ गैया। जायफोर बिथांमोनानोखि बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नागिरो बिदिब्ला नोंथांमोना गिबियावनो नोंथाङा SSB नि जितु अफिसियेल वेबसाइट दङ बेवहाय नोंथांमोना थांनो नांगोन। बिदिब्ला नोंथाङा नोंथांनि मबाइलजों नङाबा PCजों नोंथांमोना जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै SSB नि अफिसियेल वेबसाइटखौ सार्च खालामनानै लायोब्ला नैबेबायदि पेज गेवनानै फैगोन। बेवहाय नोंथांमोननो आरो मोनसे खोथाखौ आं बेवहाय फोरमायनानै होनो, जुदि नोंथाङा मायाबाफोर डिस्टार्ब मोनोब्ला बा मायाबाफोर मिथिनो दङब्ला नोंथांमोननि थाखाय बेवहाय कास्टमार सापर्ट
कड होनानै दोननाय दङ बेवहाय नोंथांमोना फुंनि 9 AM निफ्राय बेलासिनि 6 PM नि गेजेराव नोंथांमोना बेखौ कन्टेक्ट खालामनानै लानो हागोन तो बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेबायदि पेज गेवनानै फैगोन तो बिदिब्ला नोंथांमोना सार्च खालामनानै होब्ला बेबायदि पेज गेवनानै फैगोन बेवहाय नोंथांमोनखौ बेवहाय फोरमायनानै होदों गोजायै लिरनाय दङ दिस एरर हैज occurred for one of the following reason बेवहाय माखासे रिजननि थाखाय बे पेजआ बेबायदि गेवनानै फैदों तो बिदिब्ला बेबायदि जायोब्ला नोंथांमोना मा खालाम बेवहाय नोंथांमोना नैबिथिं जाय राइट साइडआव नुनो मोनदों 3 डटआव क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना गाहायाव फैब्ला नुनो मोनगोन बेवहाय दङ डेस्कटप साइट नोंथांमोना बे डेस्कटप साइटखौ ओपन खालामनानै हो क्लिक खालामनानै होब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन फुल फर्म दानिया बेवहाय गेवनानै फैगोन सो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों पर्सनल डिटेल्स दानिया बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नैबेफोर माखासे फर्म दङ बे फर्मखौ नोंथांमोना फिल आप खालामनो नांगोन दानिया बेवहाय नोंथांमोननिफ्राय मा बिनाय जादों बेवहाय नोंथांमोना गासैखौबो आं नोंथांमोननो फोरमायनानै होगोन सो बिदिब्ला बेवहाय नायदो दानिया पोस्ट एप्लाइ फर दानिया नोंथाङा बबे पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन बेवहाय नोंथांमोननो बेवहाय गासैबो डिटेल्सआव ओंखारनानै फैगोन नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन सो दानिया नोंथांमोना बेवहाय नोंथांनि नाम दङ नामखौ होनो होदों फादार नेम मादार नेम डेट अफ बर्थ गासैखौबो नोंथांमोना बेवहाय फिल आप खालामनानै हो नेशनेलिटी रिलिजन मैरिटल स्टेटास कैटेगरी दानिया नोंथांमोना बेवहाय बबेनिफ्राय फैदों बबे एरियानि बबे डिस्ट्रिक्टनि बबे स्टेटनि बेवहाय गासैखौबो नोंथांमोना बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोननि थाखाय बेवहाय मोनसे डकुमेन्ट्स बिनाय जादों आईडी प्रुफ बबे आईडी प्रुफखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामगोन बेवहाय नोंथांमोना जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय बिनिफ्राय लोगोसेनो नोंथांनि आईडी प्रुफ कार्ड जा आईडी नम्बरखौ होगोन नोंथांमोना बेवहाय आईडी नम्बरखौ एन्टार खालामनांगोन बेनिफ्राय मबाइल नम्बर इमेल आईडी लोगोसे नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों एडुकेशनल क्वालिफिकेशन डिटेल्स दानिया नोंथाङा बेयाव बबे क्वालिफिकेशननि सार्टिफिकेटखौ होगोन अर्थात बेवहाय बेसिकली नोंथाङा मेट्रिकुलेशन सार्टिफिकेटखौ होनो नांगोन बेवहाय नोंथांमोना माब्ला बबे बोर्डनिफ्राय पास जादोंमोन बबे इयाराव पास जादोंमोन नोंथांनि रोल नाम्बार सार्टिफिकेट नाम्बार डेट अफ इस्युड सार्टिफिकेटखौ माब्ला दिहुनदोंमोन दानिया बबे साबजेक्टखौ लादोंमोन आरो बेसेबां पार्सेन्ट मोनदोंमोन नोंथांमोना बेखौ एन्टार खालामनानै होनो नांगोन बिनिफ्राय दानिया बेफोर गासैखौबो एन्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गाहायाव नुनो मोनदों नेक्स्ट अपसन दङ नेक्स्ट अपसनाव थुनानै होयोब्ला नोंथांमोननि थाखाय नेक्स्ट पेजाव लानानै थांगोन आरो नेक्स्ट पेजाव नोंथांमोना नोंथांनि जितु कमिउनिकेशन एड्रेस बेफोर एड्रेसखौ नोंथांमोना एन्टार खालामनांगोन लोगोसेनो माखासे डकुमेन्ट्स आपल'ड खालामनोबो होगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेफोर गासैखौबो खालामनानै लादो बेबायदिनो नोंथांमोना नोंथांनि पिसिआव खालामोब्ला साबसिन जागोन होननानै आं नोंथांमोनखौ साजेसन होयो स' बिदिब्ला नोंथांमोना बेबायदि खालामदो लोगोसेनो मोनसे आईडी नाम्बार मोनगोन बे आईडी नाम्बारखौ नोंथांमोना प्रिन्ट खालामनानै लाबाय मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ होनानै दोनदों थ' बिदिब्ला नोंथांमोना बे इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ नायनानै लाब्लानो जाबाय बेवहाय डेट अफ एडभार्टाइजमेन्ट ओंखारदोंमोन 28/7/2020 अर्थात नोंथांमोना बेनिफ्राय जितु अनलाइन एप्लाइनि लास्ट डेट थागोन बे थागोन 2012 अर्थात 20 डिसेम्बर 2020 सिम थागोन बेनिफ्राय नोंथांमोननि जितु एप्लाइ अनलाइन रिमोट एरियाफोरनि थाखाय बेवहाय जायफोरानोखि भेटेरिनारिनि थाखाय एप्लाइ खालामगोन बिथांमोननि लास्ट डेट थागोन 27 डिसेम्बर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि माबाफोर सोंनो दंब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंदो आरो गोदानै जुदि नायगासिनो दंब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो